나야지. 하이 누가? 하이. 잠자리. 하이 니스텔라리. Hai nari, hai nari. Abi logya. Hello logofer, welcome to my YouTube channel. Angni channel ano teman kau kasih kepo pin kote pora harba bai. Da जोङो लखिमपुराव थांदों नागिरदों. Izungno थांगोन. नै गथ'आ थांफानो मोननाय नंला. दे ओंखारदो ओइ लादा Angin apa? Perbaiki. Karbai karya karbai. Nah, sudah tangan. Baiklah ladeng. This Selina's fingers, no? Yo. Mondir. Nơi mà đi lại nó muốn phi bao ấy, chẳng hạn. Ô thằng đây mình lại. Ô bao muốn phi khác cơ. Mà đi cái đường phải nhìn sao? Tapi ning sir kun betul nih. Nó lugar cinema lah isa. Nơi bơi ghi mân bè nè. Bơi đi ăn luôn nè. Đừng ba gì chứ không phải. Là giờ bây giờ phải thằng này nó đi. Không thấm cho vậy vậy. Để co. Nơi bơi ghi sinh nó thằngนั้นजाखाबाय. हरदोंमोन आङो. थिगसे गोथावखा बैग्रिया. सान थांना फैफिनलाय. सोरनाव? नोंसोरनाव नै थफिलानाव. सा फुदुंदों आबै. दानो लुबैगोन ना? ओइ. फैलाय नामासै? नै बैग्रि बिलाथि. गोथां-गोथांसो मोनथ'वाखै इयो ओमफ्राय नै इयो मोनबाय आरो फिसा-फिसाया. 어디 다 dongjobo. फिसा-फिसासिन नुदों मबाइलाव.
थांनोसै जोंहा उम माबायदि मोनखो जोंखौ फैनायाव सोरखोन्दो मोजां खोन्थानो रोंला बिनानाव सानै सासे मादैनि फिसाजो सानैबो इयो आयंनि फिसाजो ओमफ्राय इयो मादै आइनि बिनानाव ओमफ्राय आइनि बिब' थांसै आरो जोङो बाय लोगोखौनो मोनलाया बिराद गोबावनि उनावसो लोगो मोनलायदों फै ससे गारिसिम दोनलांनो नागिरदों आरो जोंखौ नै दादिया नै इयो आइनि बिनानाव नायाखै हाय होनो हाय जाम्बिसारि हायना ओरै हायना आबै लावगिया थांसै जोंहा बाय बाय टाटा बाय बाय थादो दे लास्ट डिसेम्बर हेपि निउ इयार गाबोन थांफिनगासिनो जोङो बाइपास बारसिगोन मेन रड मोनसिगोन मोनालांसिगोन दाहाय dua menjual. Ya kan,